Hello लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायनाय थाबाय दा आं नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय दिनै जोंहा दं नै मोनसे गसकाटायाव हाबा दङ दा बाहाय हाबाजों लोगोसे आरो बायदिसिना इन्टारेस्टबो दङ मा दङ नोंथांमोनहा नायलांबाय थादो भिडिअखौ स्किप खालामालासे नङाब्ला बुजिनाय नङा ओमफ्राय गोबां रोखोमनि आलादा दङ इन्टारेस्टआ दा नोंथांमोनहा नायलांबाय था आं भिडिअखौ आवगायलांदिनि थौदो बिदिब्ला नोंथांमोना जरासे भिडिअ थाबाय थाबानो जाबाय थौदो भिडिअखौ स्टार्ट खालामदिनि जोङो तो जों नै गारिखौ साजायगासिनो दं माखासे दा बेवहाय जों हिन्जाव गोदान फज'गोन जाहैबाय बलेर' दा बेखौ साजायगासिनो दं मालाजों माखासे साजायबानो गोबांनो बिबार माला होबाय मा होबाय नायलांदो साजायगासिनो सोलिगासिनो नै बाब होबाय मेला साजायनाय बिबार होनाया जाबाय हांगासिनो नै बिलु बिलु होदों आरो हिन्जाव गोदान लायनो थाखाय बिबार होनाया जागासिनो सेंग्राफोरानो गोसो होथारदों साजायनाया हिन्जावखौनो बागदावनांगौ खिथुथिंजाय एरफुबा जाहाथे हिन्जाव गोदाना बागदावो बेनि थाखायनो खिथुथिंजाय होबाय बेनो साजायबाय गोसो होथारदों सेंग्राफोर साजायनायानो दाब्ला जोबथारबाय साजायनाया होथारदों माखासेफ्रा नै थालिरफ्रा खादों गोसो होथारदों गारि गारि माखासे सफैबाय आरो माखासे सफैगासिनो दङ माखासेफ्रा बिजाबो जोंनि हाबा गेट दाबो साजायनाय जोंना कमप्लिट जाजोबाखै दा बे जाहैबाय ओमफ्राय नैबे गारि जोंना गासैनो थांग्रोनाय जासिगोन बेजों दा जों सिङाव नायलांदिनि एसे माबा दं सिङाव नायलांसै माखासे ओंखारगासिनो दङ आरो माखासे ओंखारखाबायानो हिन्जाव गोदान लायनो थाखाय बे सिङाव ओंखारखाबायानो माखासे हिन्जाव गोदान लायनो ओंखारहांबाय नै ओंखारबोबाय माखासे ओंखारजोब्बायानो रेडि जाजोब्बाय नै देलायनानै एसे रेडि थाखाबाय दा जों बेनिफ्रायनो माखासे गासैगासिनो मन्दप साजायगासिनो नै दा साजायहांगासिनो मन्दपआ गेट साजायनानै हागासिनो जोंना हिन्जाव गोदाननि नामा हिन्जाव गोदाना मा नाम दंलाय निर्माली आरो हौवा गोदाना जाबाय फुलुं हिन्जाव गोदान गासैबो रेडि जाबाय ओंखारबायानो नै हौवा गोदान बिगुमाया खारो बोलो जाबाय थारमाने आंनि बिदा जायो हौवा गोदाननि खाबाय दा बिदिनो गासैबो गोसो जाहैबाय हौवा गोदाननि खानायानो
गासैग्राफोर जोंहा नै मा होनो बोरै सासे आमाय सिबिमोना बोरो आमाय सिबिमोना गासैगोन थांगोन आरो जोंना हिनजावखौ गासैगोनसै बिसोरो साब्रै गाखोसै दोनथ' गाखोना दोनथ'लै गारि गंसे गाखोसै नङा जोंसो साब्रै Ya, terus yang mana ini? Jibu थांना आरो ओंखारबायानो बैराथिफ्रा ओंखारबाय हौवा गोदाननि बिमाया नै सानसारबाय मन्दिराव आश्रय लानानै जों मन्दिराव आशीर्बाद लाबाय एसे दर्शन खालामनानै जों गाखोहैसिगोन गारिखौ गाखोग्रा गारिया फैबाय नै ओमफ्राय गाखोगासिगोन बैराथिफ्रा माखासे गासैबो फैजोब्बाय नै साफा साफा ओंखारबोजोब्बाय बैराथिफ्रा गाखोसिगोन हिनजाव गोदान गाखोग्रा गारियाव गाखोसिगोन बैराथिफ्रा ओमफ्राय गाखोबाय बैराथिफोरखौल' गाखोनाय जागोन बाव माने हिनजाव गोदान लाबोनांगौ नालाय जायगायाव मोननाय नङा बेनि थाखायनो जों गासैबो बेखौल' गाखोनाय जाबाय खामानि खारबायानो गारिया खारबाय दिनै आंबो गाखोफैबाय गारियाव गाखोबाय आंबो हिनजाव गोदान लायनोसैलै जोंहा हिनजाव गोदान लायनो खारबाय गारिया दावबायबाय कारिगाव होनना थांगासिनो जोङो कारिगाव मोनदावबाय दाबोनो फैयै जोङो नै कारिगाव मोनबायानो फैनानै कारिगाव मोनफैबायानो जोङो कारिगाव फैबाय मेन हाइवे गाखोबाय नै दैमालुआ जोङो कारिगाव फैबाय जोङो ओमफ्राय ओरै बयआव फारसेसो जों बयआव होननानै मोनसे लांसिगोन एबार बयआवनो रौना हासिगोन गंनै गारि फिसाया दावखोखानायसो जोंनि सिगाङावसो दं खारिया माथो
गोदानाव साइज जागोन आरो ने औ दा नायबाथ' मिथिगोन ना औ जायगाफ्रा माबादि जोंबो नायनोसै हौवा हिनजाव गोदाननि जायगाफ्रा बङाइगावनि खोला जायो ने नायनोसै माबादि बेबा जायगाफ्राबा बाराथ' थांबावनाय जाया नायनायसै बङाइगाव बारबाय जोङो दा हिनजाव गोदाननि न' मोनसेयानो नै मोनथारसिनो हिनजाव गोदाननि न'खौ जों मोनफैबाय फाइनालि हाबाखौ बिराद मेंबोथारबाय खादों लामाखौ आन्दायजोब सिंसो सेंग्राफ्रा बिसोरनिबो साफा नागिरनो लांनांगौ बेनिखायनो साफानो मा खालामनानै सिङाव हाबलांना नायसै जोङो आखाइ सुनानै दा बेहाय बिटिआर एरियाबो गोलैया जाहैबाय बिटिआरनि भाइरास गोलैयो सालमारा स्पुनचिला जायगाया बङाइगाव खोलाहा जायो गासिबो ओंखारजोब्बाय जोंना गारिनिफ्राय ओंखारजोबनानै आथिं आखाइ सुनानै जोङो सिङाव हाबलांसै हाबलांना नायसै बैराथिफ्राबो नै ओंखारबोबाय गारिनिफ्राय आथिं सुना जोङो सिङाव हाबलांसिगोन हिनजाव गोदाननि लांगोना मोनबाय जों हिनजाव गोदाननि न'नि लांगोना मोननानै जों हाबलांसिगोन सिङाव हाबलांबायानो जोङो नै सिङाव हाबलांसै दा बे जाहैबाय हिनजाव गोदाननि न' हाबफैबाय दा साहानि न'आव हाबहैबाय बैराथि आरो हिनजावफ्रा जोङो बाहेरायाव जिरायसिगोन सिथ्लायाव जिरायसिगोन हौवाफ्रा जों साहानि न'आव हाबहैबाय सफैबाय जों जिरायबायानो बिराद दसे नागिरबाय दै लोंनोसै एसे सेंग्राफ्राबो नै जिरायबाय दसे रेस्ट लाबाय दा नै हिनजाव गोदान बिफाया जोंखौ सनमान लाफैबाय हिनजाव गोदान बिफा जाहैबाय बियो सनमान लाफैबाय एसे सिनायखि लाफैबाय बे जाहैबाय हिनजाव गोदान बिमा बे सनमान लाफैबाय हिनजाव गोदान बिदा आरो बिनानावफोरबो दंमोन होनदोंमोन बिसोरो माखासे बेस्थ'नि थाखाय जोंखौ नुजानो हाथ'वाखै उनाव नुयो एसे हिनजाव गोदान बिफा आरो बिमाया नै साइडआव दसे रेस्ट लाबाय जिरायदों गरमबो जायोना हिनजाव गोदाना देलायबाय आरो ओंखारबाय एसे देलायबाय मेकआप आरि फुनबाय एसे दा थायै जोंहा नै फैनायनि सम जाबाय जायै लोङै जोङो ओंखारनो नागिरबाय दा ओंखायनो हिनजाव गोदाना देलायनानै गावसिनि बाथौ आरो बे मोदायनाव थानसालिनाव आशीर्बाद लाबाय हौवानि न'आव फैसिगोन ना बिफाखौ खुलुमबाय बिफानाव आशीर्बाद लाबाय भाई बाहागिफोरखौ एसे सनमान लाग्रोबाय हिनजाव गोदाना हिनजाव गोदाननि गामिनि रायजो राजाफ्राबो हिनजाव गोदानखौ दोनबोनो थाखाय देलायखाबायानो देलायनानै नेगासिनो दङ
जाबाय नालाय ओंखारबोनायसै दानि गावनि बेवाइ गावखौ लायनो थांदों नालाय खुलुमबाय हिनजावफोरा फैनायनिबो सम जाबाय बोसोरनि ओंख्रि जाबाय गासैखौबो फारि फारि खुलुमबाय दा जोंहा फैनायनि सम जाबाय बेरायथिफ्रा लरिनानै जों ओंखारबायानो हिनजावफोरखौ मोनबोसिगोनानो जोङो टाइमाबो जाबाय बेलासिबो ओंखारबायानो जोंहा साहानिफ्राय ओंखारबोबाय गारिया गाखोसिगोन गोजानबो जायो लामाया गाखोजोब्बाय गारियाव दामबो गाखोनोसै बास लाबाय नै बासाव गाखोसिना जाबाय गाहानिफ्राय गाखोनोसै गाखोना जों खारबाय नै गारि खारबोबाय माखासे मानसि दिन्थियासै नोंथांमोननो दा जों बङाइगाव मोनबायानो बङाइगाव नै मोनबाय हाइवे फ्लाइअभार गेजेर हाबफैबो जों एसे मोनाबाय नालाय एसे फैयै फैयै जों नै सफैबाय गोदाननि न'आव सफैबाय जोङो दा नै बरायनो थाखाय फैजोब्बाय हिनजाव गोदान बरायनो थाखाय मोसानो हिनजाव गोदानखौ लांसिगोन जायो सिं जायगा जोंहा दाउ मादाव फैबाय मोसानो जोंनि रायजो राजा एसे थुमगावबाय नै एसे गोबाव जोंहा सावा एसे खुसिनि हिनजाव गोदानखौ आथिं सुनो थाखाय एसे रेडि जाना थाखाबाय गेटआव नेनानै थाबाय खाना होगोन गन्थं बोना होगोन गावनि बिजावजालि जागोन आरो आखाइयाव जग लानानै नेगासिनो आथिं सुनो थाखाय सफैबाय नै फैबाय मोसानो लाबोबाय नै गाम्बारि खामफ्लायखौ बबाय लाइजौ सायाव गुदिनिफ्राय गाखोसिगोन जाहैबाय हिनजाव गोदानखौ आथिं सुनानै खाना जों थाव फोना होसिगोन आथिं सुनानै होबाय बिजावजालिया गावनि बिजावजालि जागोन आथिं सुना होबाय खाना होगोन जाहैबाय आरो दावदैजों नेवसिगासिनो खरसायाव नेवसिना गारबाय थाव फुनबाय खानायाव खानानै खाना होसिगोन खाना होबाय
सेन सोना होबाय एसे मुगारनायनि हिन्जाव गोदानखौ साहानि न'आव सोसिगोन साहा न' सोबाय होननानै सोसिगोन साहा न'आव लाबोनानै साहा न' सोबाय गासैबो हिन्जावफोरा सिगां जिरायजोबसिगोन ओंखाम लोगो गामिनि रायजो राजानि मोसागासिनो ओमफ्राय सिथ्लायाव मोसाबाय एसे बेफार दावरावफ्रा गोसो होजागासिनो दा नै आलासिफोरनो साहा दै लोंबाय गोजाननिफ्राय फैनायसिम लेंबोबायना एसे रेस्ट लाबाय दसे जिरायबाय थानाय गासिबो नैबेखौ बिबिए खालामनो थाखाय रेडि खालामबाय गय जरा फाथै जरा दिवालि जरा हौवा गोदाननि न'खरनिफोर बिसोर जाहैबाय बे हौवा गोदान बिफा आंनि आफा जाबाय ओमफ्राय नैबेया बिमा जाहैबाय हौवा गोदाननि नै बिब' बिबाजै जाहैबाय नैबे बिब' बिसिन जाहैबाय थारमाने आंनिनो बिबाजै जायो आंनाव बिबाजै मोनदों बेबाय नैहाबो नैबे हौवा गोदाननि बिबाजै बेखौथ' बाजिसै ना हौवा गोदाना औ बिबाजैनि बे आवथिसाखौनो जाहैबाय मन्दप बानायबाय बिबारनि गलाप बिबारनि बानायबाय गेट बानायबाय नैबे गोजौआव साजायबाय एसे गलाप बिबारनि बानायबाय गेजेराव मन्दप जाहैबाय ओमफ्राय आवथिसाखौनो जाहैबाय गोदान गासिबो आवथिसाखौनो थाखाय बाहाय रेडि जाखाबाय हौवा गोदान आरो हिन्जाव गोदान बाहाय आशीर्बाद लागोन जाहैबाय
हौवा गोदान जोंना देलायखांखाबाय बेबायदिनो साजायबाय आरो देलायखांनानै नै हिन्जाव गोदान लागोनि गार्जेनखौ खुलुमबाय आरो फैफानायफोरखौबो आरो गामिनि रायजो राजाखौ सनमान लाबाय हिन्जाव गोदानाबो गावसिनि गार्जेनखौ खुलुमबायबाय आशीर्बाद लाबाय आरो रायजो राजा गासैबो खुलुमसिगोन गावनि बिखुनजो जागोनखौ खुलुमबाय हिन्जाव गोदाना बिखुनजो जाहैबाय दा बिहाव जाहैबाय नैबे बिहावखौबो खुलुमफैबाय बिहाव जागोन दा नै जोंहा मन्दपाव थांसिगोन हथि सहैसिगोन बेनिखायनो हौवा गोदाना हिन्जाव गोदानखौ बरायना लांबाय नै हौवा गोदान हिन्जाव गोदानखौ बरायना लांबाय मोसा मोसानो फैनानै जोङो बे आहुति मन्दपखौ गिदिंनांगौ जाहैबाय गासिबो खेबबा नङाबा सातबार गिदिंनानैसो जिरायगोन जाहैबाय गिदिंखांनानै जिरायबाय गोदान हिन्जाव गोदाना आहुतिखौ जागायसिगोन जिरायनानै नै हौवा गोदान हिन्जावखौ सिखारहोनानै हिन्जावनि गार्जेन बा बिफायाथ' फैनो हायाखिसै दा बिदाया हौवानि आखाइ गथायना होसिगोन दा बिसोरनि गाननाय जिखौ सानै जरा खालामनानै खाना होसिगोन आरो खाना होबाय नै आखाइजों आखाइ होलायबाय हिन्जावनि आखाइखौ हौवानि आखाइ गथायबाय बिनिफ्रायनो बिसोरनो थैस' थांस' रायजो जानांसि जाहैबाय हौवा हिन्जाव आरो जिखौबो खाना होबाय सानै जरा खालामना होबाय hौवा गोदाना फोथा थुना होसिगोन फोथा थुबाय आरो लोगोसे सिन्दुरबो सिन्दुर लाबाय बिबारनि माला गानहोबाय हौवा गोदाना गानहोबाय बिनि उनाव हिन्जाव गोदाना गानहोसिगोन
खुलुमहरबाय बेनि उनाव हौवा गोदाननो गानहोनो थाब फोजोबनांगौनो बेवहाय नालिस होबाय थादों हौवा गोदाना Audio's why mendengar kawan ada drama kau sakilaran ni kena jawab Swaha, alkohol tanaman dito. Para mo. Audi sokonane गार्जेनफ्रा लोगोसे हिनजावजों फैफानाय आलासिफोर आरो न'खरनि गार्जेनफोर बिसोरो एसे आशीर्बाद होबाय आरो गिफ्ट होबाय इसोरखौ साख्रि लानो दोननानै बिसोर जरा जरा खालामना होबाय Ini hua godan bigumai जाहैबाय bigumai दुइसिन ya seperti itu kita आंनि itu जाहैबाय आवटी जायगायाव जोबनायनि उनाव दाना हिनजाव गोदान आरो हौवा गोदाना खेबथाम बा खेबबा गिदिंनानै बिनिफ्राय जोङो फैफिनसिगोन न'आव थाफैसिगोन हाबफैसिगोन दा गिदिंबाय गिदिंनाया जोब्बाय दा जोङो थांसिगोन
न'मनाव जोङो सिन हगारदों आरो हिन्जाव गोदानखौ बयबो मोसाबाय रंजा बाजायै लांगोन जाहैबाय सुखांनानै ओरै सिथ्लायाव रंजाबाय दसे दा हाबा जोबना जोंहा न'मा न'आव आवदै जाग्रा पन्डिता एसे बुजायबाय संसारनि बागै संसारखौ बोरै जानांगौ बोरै मानांगौ आरो बिसि बोरै मानिलायनांगौ संसारनि नियम खान्थिफोरखौ एसे बुजायना होबाय बोरै खालामनांगौ बेफोरखौ संसारनि आसार खान्थि बिसि मानिलायनाय हौवा गोदान बिदानि फिसा जाहैबाय नैबे सासेया आरो बै सासेया गोजा गाननाया हौवा गोदान बिबो दुइसिनि जाहैबाय पन्डित बुजायखांनायनि उनाव जोंहा सासे जंखायनाय बायदियै हौवा गोदान आरो हिन्जाव गोदान गय दौलायनांगौ जाहैबाय सिखा बुथुवाजों खाहोगासिनो हिन्जाव गोदानखौ बयनिख्रुइ बबे सिखाया बुथुवासिन बेजों खावहोनाय जायो जंखायनाय हिसाबै खावखांबाय हिन्जाव गोदाना दौसिगोन आरो हिन्जाव गोदाना दौगोनांसिगोन हौवा गोदाना गय फाथै सिनि होनानै हौवा गोदाना दौगोनांसिगोन बिनि उनाव हौवा गोदानाबो दौगोन जाहैबाय हिन्जाव गोदाना हौवा गोदान दौबाय बिनि उनाव हौवा गोदाना दौसिगोन बिनि उनाव दाना हौवा गोदाननि फाला जालायबाय हौवा गोदाना दौसिगोन हिन्जाव गोदाननो आखाइ होनानै मानसिफ्रा दौबाय दा आवथियावखौनो एसे सानसे ओंखाम जायाखैमोन ना बिस्राफ्रा दा ओंखाम एसे जाफैबाय उदैखौ एसे थाजिम खालामनो थाखाय हिन्जाव गोदान बिथरि ओंखाम जानानै लाबाय एसे दाना आहुति जोबनायनि उनाव दा फैबाय नै निरिट बसनाय थारमाने हिन्जाव गोदाना गावनि न'आव दा जेबो मोनथाय गैथ'ला बादि जाहैबाय दा हौवानि न'आव फैबाय नालाय थैस' थांस' बाहायनो गाबनाय मिनिनाय सुखु दुखु बाहायनो थांनांसिगौ जाहैबाय बेनि थाखायनो दा निरिट बसनाय होनो बेखौ निरिट बसनायखौ खालामग्रोसिगोन गय जरा फाथै जरा होनानै जेवारि लाबाय एसे हिन्जाव गोदान लागायनाय जाहैबाय बैसाफ्रा जा अनलायलायो हनै जेरावबो थैस' थांस'थार जेरावखि थाङा अनलायलायथारो गोबाङै दा जोबनोसै बिदाय समाव हिन्जाव गोदाननि बिदा एसे बुजायलांसिगोन
संसारखौ बोरै जानांगौ बोरै मानांगौ बोरै मानिनांगौ बेनि सोमोन्दै बुजायगासिनो दङ बिदायनि समाव जि खस्थ' खांबाय खांबोबाय उन्दै समनिफ्राय दा बेखौ मालायनायखौ होनांसिगोन बेखौनो फोरमायो दा सासेयाव फोरोंबावबाय गामिनिनो दा जोबनायनि बिदाय लास्राबाय एसे हिन्जाव गोदाननि गाज्रि बिदाननिफ्राय बिदाय लासिगोन बिदाय होसिगोन हिन्जाव गोदानखौ गालांसिगोन आरो गावसोरा गावसोरनि न'आव थांसिगोन हिन्जाव लागोआ बेनि थाखाय गासैखौबो खुलुमनानै आशीर्बाद लासिगोन उन्दैनिफ्रायनो खांबाय फेदेरबोबाय दा देरनाय समाव मालायनि न'खराव खनाव जाहैबाय बिनि थाखाय एसेबाबो दुखु मोनो मेगनाव मोदै गयो एसे दा बयबो बिदाय लाबाय हिन्जाव गोदान लागोआ न'आव थांसिगोन थ' फैयै फैयै जोंना हाबाया जोबनानै थांबाय दा हिन्जाव लागोआबो थांबाय थ' आं दिनै भिडिअखौ एसेखिनियावनो फोजोबसै नोंथांमोनहा माबादि इन्टारेस्ट मोनखो कमेन्ट बक्सआव फोरमायहरदो आरो लोगोसे नोंथांमोनहा जुदि आंनि चेनेलाव गोदानब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो आरो लोगोसे बेल आइकनखौ थुना हो जाहाथे आं गोदान गोदान भिडिअ हरोब्ला नोंथांमोनहा सिगांग्रो नुग्रोयो बेनि थाखाय थ' दिनैनि थाखाय भिडिअ एसेनोसै लोगोफोर उनाव लोगो मोनफिनगोन